खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। हाग्रायाव थांदोंब्ला गिदिंबोफिननांगौ। बारग' एनडिएफबिनि एमबाथा बिथांखौ हाग्रायाव थांफिनदोंब्ला गिदिंनानै फैफिननो थाखाय खावलायदों रायजो सभानि एमपि बिस्वजित दैमारि बिथाङा बुंथिबावदों दि सोमावसारनाया गोरलै नङा, बेनि थाखाय गोबां बायदि बावसोमनो गोनां जायो। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बबेबा दाबिफोरखौ मोनफुंनो हायाखैब्ला बेखौ जायगायाव थानानै सावरायलायनायनि गेजेरजों मावनानै लानो थाखाय बुंथिदों। जेबो सावरायालासे रागा एबा दुखुजों हाग्रायाव थांफिननाया मोजां नङा होननानैबो बुंथिदों रायजो सभानि एमपि बिस्वजित दैमारि बिथाङा। बेनि अनगायैबो बिमा बिफाफोराबो बेनि सायाव बिबान दङ जाहाथे एमबाथा बिथांजों लोगोसे रावबो सोद्रोमाफोरानो हाग्रायाव थांफिना। बिटिआर गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाफोरा जाजोबगोन आरो एनडिएफबिनि केस बोखारनाय खामानियाबो जागायजेनबाय होननानैबो बुंथिदों बिस्वजित दैमारि बिथाङा। इउपिपिएल हान्जानि मावथिफोरा बिजेपिनि हेंथायै सोमावसारदों। बे जाथाया उदालगुरि जिल्लायाव भिसिडिसिनि चेयारमेननि मासिखौ लानानै जादों। इउपिपिएलनि मावथिफोरा फोरमायनाय बायदिब्ला उदालगुरि जिल्लानि कबिरालि हालामाव मोनथाम भिसिडिसि चेयारमेननि मासिनि थाखाय इउपिपिएल दोलोनिफ्राय चेयारमेननि मुं फारिलाइ गथायदोंमोन। नाथाय बेफोर मोनथाम प्राइमारि कदमगुरि जारगाव, नमलगुरि आरो माजारसुबा बेफोराव गासैबो चेयारमेनफोरखौ बिजेपि दोलोनिफ्राय होनाय जादों। जायनि थाखाय इउपिपिएल दोलोनि मावथिफोरा गोजोन गैयै फोरमायनानै जेरैखि जाया इउपिपिएल दोलोनिफ्राय चेयारमेन नांगौ होननानै दाबि दैखांदों आरो बिजेपिनि हेंथायै बिजेपि गो बेक होननानै स्लगान होदों। बिथांमोनहा बुंथिबावदों दि बिटिसि बिसायख'थिनि समाव इउपिपिएल मावथिफोरा हान्जानि जानानै गोबां खामानि मावदोंमोन, जायनि थाखाय बे ओनसोलाव इउपिपिएल हान्जानिफ्राय एमसिएलएबो देरहाहोनो हादोंमोन। 11 दान खस्थ' खालामनायनि उनाव इउपिपिएल हान्जानिफ्राय सासेबो चेयारमेन मोनालासे बिजेपि हान्जानिफ्राय गासैबो चेयारमेन मोननायनि सायाव बिथांमोनहा खुद्रिखांदों आरो थाबैनो इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोरखौ बेनि सायाव राहा लानो थाखाय खावलायदों। नङाब्ला बिथांमोनहा जोबनाय गैयै समनि थाखाय सोमावसारगोन होननानैबो बुंथिदों। चिरां जिल्लानि रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय सान्थिपुराव रिंसार नार्जारिनि दखाननिफ्राय सिखावा हरनि समाव खाबु लानानै गोबां मुवा बेसाद खावनानै लानानै थांदों। दखान बिगोमा रिंसार नार्जारिया बुंथिनाय बायदिब्ला सिखावा बिथांनि दखाननिफ्राय किपेड मबाइल गंबा, एन्ड्रइड मबाइल गंनै, मेम'रि कार्ड गासै मोन 20, ब्लुटुथ हेडफन मोननै, नर्माल हेडफन मोन 15 आरो 500 रां खावनानै लांदों। खावजानाय मुवा बेसादनि बेसेनखौ गासै 35,000निबो बारा जागोन होननानै बिथां रिंसार नार्जारिया मिथिहोदों। कार्बि आंलंनि आयेन बेरेखा हाथियार दैग्रा मोनबा हान्जानि गासै 1,000नि बारा सोद्रोमाफोरा मैया हाथियार गथायदों। गुवाहाटीआव थानाय श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव खुंजानाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोनहा आसाम सोरखारनो हाथियारफोरखौ गथायदों। मैयानि बे आयेन बेरेखा हाथियार गथायनाय हाबाफारियाव आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बिथांजों लोगोसे कार्बि आंलं अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि चिफ एग्जिकिउटिभ मेम्बार तुलिराम रंहां, आसामनि डिजिपि भास्कर ज्योति महन्त बिथांजों लोगोसे माखासे गोजौ थाखोनि दैदेनगिरि बिथांमोनहाबो दंमोन। मैयानि समाव आयेन बेरेखा हाथियार गथायग्रा मोनबा हान्जाफोरा फारियै पिडिसिके, केएनएलएफ, केपिएलटि, केएलएफ आरो इउपिएलए। श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव जानाय बे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोनहा गोबां हाथियार गथायदों। खौराङाव मोननाय बायदिब्ला सोरखारनि मोनसे रिहेबिलिटेसन स्किमनि गेजेरजों बिथांमोननो जिउ खुंलांनो थाखाय साफायै दानफायाव 6,000 रां होगोन। बे रांखौ माब्लासिम होगोन बेखौ खौरां मोनथ'नाय जायाखै आरो बोसोरथाम जानाय लोगो लोगोनो बिथांमोननि मोजां आखल आखु एबा बिहेभियारखौ नायनानै वान टाइम ग्रान्ट हिसाबै सासेयाव 4 लाख रां होनाय जागोन। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। जानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थियाव बिजेपि हान्जाया गासै 100नि बांसिन मासियाव देरहासारनायनि थांखि लादों आरो बे थांखिखौ मोगथाङाव जाफुंसार होनो थाखाय बिजेपि हान्जाया गोदान साननाय लानानै फैदों। बिजेपि हान्जाया इउपिपिएल दोलोजों जथायै बिसायख'थि गेलेनायनि अनगायैबो एजिपि हान्जाजोंबो जथायै बिसायख'थि गेलेगोन। बिसायख'थियाव देरहासारनो थाखाय बिजेपि आरो एजिपिआ समस्ति नायै समस्तियाव मासिखौ सोलायनानै गेलेगोन। आसामनि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला रायजो राजाफोरनि लुबैनायखौ नोजोर होनानै आरो सोलायनायनि थाखाय बबेबा बियाबाव
एजिपिनि एमएलए दंखायोब्लाबो बे बाराव बिजेपिनिफ्रायसो बिजाथि फसंगोन। बेबायदिनो बबेयावबा बिजेपिनि एमएलए दंखायोब्लाबो बे बाराव बेफोर जायगायाव एजिपिनिसो बिजाथिखौ फसंगोन। बेनि थाखायनो बिजेपिनि हान्जाया एजिपिनि बिजाथि थानाय समस्तिफोराव बिसायख'थिनि थाखाय फोसावदिं मेल खुंगासिनो आरो बेबायदिनो एजिपि हान्जायाबो बिजेपि हान्जानि बिजाथि थानाय समस्तिफोराव फोसावदिं मेल खुंगासिनो दङ आरो बेबायदि सोलाय सोल' फोसावदिं मेल खुंनानै रायजो राजाफोरनि गोसोनि लुबैनायखौ नायबिजिरगासिनो दङ होननानैबो बुंथिदों बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। जायफोर गिदिर गिदिर खोथा बुङो आरो बास्लायनानै राजखान्थि खालामो बिथांमोनखौ बिसायख'थियाव फिन होगोन, बे खोथाखौ बुंथिदों दनेश्वर गयारी बिथाङा। गुबुन बोसोरनि बायदि क'क्राझार सहरनि बागानसालियाव थानाय क'क्राझार जिल्ला गेलेमु गौथुमनि लांदां गेलेग्रा फोथाराव मैयानिफ्राय भलिबल चेम्पियनशिप बादायलायनाय हाबाफारिया जागायजेनबाय। बे भलिबल चेम्पियनशिप बादायलायनायखौ बेखेवनानै होयो बिटिसिनि बारग' गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा एबा आथिखालनि बावखुंग्रि बियाबनि एमसिएलए दनेश्वर गयारी बिथाङा। बे बेखेवनाय हाबाफारिनि गेजेरजों बिथाङा बुंथियो दि भारतनि नसुंसे हादोर नेपालाव पेट्रल आरो डिजेलनि बेसेना खम, नाथाय भारतआव 90निबो बांसिन। थारैनो बियो खुंथायनि गोहोआव थानाय सोरखारनि फेलें होननानैबो बुंथियो। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों दि जायफोर गिदिर गिदिर खोथा बुङो आरो बास्लायनानै राजखान्थि खालामो बिथांमोनखौ बिसायख'थियाव फिन होगोन। चिरांनि बिजनीआव फिन ड्राग्सनि फालांगिरिखौ पुलिसा हमनो हादों। दाखालिसो बिजनी पुलिसा ड्राग्स फालांगिरिजों लोगोसे गोबां ड्राग्स हमखांनायनि उनाव आरोबाव फिन मैया बिजनी पुलिसा सानै फालांगिरिखौ हमनो हादों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिया बिजनी थानानि सिङाव थानाय दुथुरि गामिनि महम्मद माफिजुल हुसैननि फिसाज्ला दिलबार हुसैन 24 बोसोर बैसोनि आरो महम्मद खलिलुर रहमाननि फिसाज्ला केरामत आली 35 बोसोर बैसोनि। चिरां पुलिसा बुंथिनाय बायदिब्ला दिलबार हुसैननि आखाइनिफ्राय गं-9 सन्देह खालामजाथाव फेग्रा बेसाद गोनां कन्टेनारजों लोगोसे गं-3 लांदां प्लास्टिकनि कन्टेनार बोखांनो हादों। गुबुन फारसेथिं केरामत आलीनि न'आव सिग्रोमनानै गं-56 लांदां प्लास्टिकनि कन्टेनार, गं-12 सेरिन्ज आरो गं-29 लाइटार बोखांनो हादों। गंसे कुइरिनि खाथियाव जिलेटिन स्टिक एबा अन्थाइ बेरफ्रुहोग्रा बारुद बेरफ्रुनानै सा 6 सुबुंनि जिउ खहा जादों। बे जाथाया कर्नाटकनि चिक्काबालापुर जिल्लायाव जादों। थांनाय 7 फेब्रुआरियाव कुइरियाव पुलिसफोरा सिग्रोमदोंमोन आरो गनायथि गैयालासे बाहायनो लाबोनाय जिलेटिन स्टिकफोरखौ हमनायजों लोगोसे कुइरिखौ बन्द' खालामनानै दोनदोंमोन। आयेन बेरेखायै दोननाय जिलेटिन स्टिकखौ पुलिसफोरा हमनायनि अनगायैबो माखासे जिलेटिन स्टिक दंबावोमोन। बेफोरखौ हाग्रायाव दोनहैखुमानो नागिरनायावनो जिलेटिन स्टिक्सआ बेरफ्रुदों आरो सा 6नि जिउ खहा जादों। बे दायाव पुलिसा सानैखौ हमनो हाबाय आरो माखासे खारखुमानानै दङ। इन्डियान सुपार लिग आइएसएलआव मैया इस्ट बेंगल आरो नर्थ इस्ट इउनाइटेडनि गेजेराव फुटबल गेलेनाया जादोंमोन, जेराव इस्ट बेंगलआ गल 1 आरो नर्थ इस्ट इउनाइटेडआ गल 2 गल सोनो हादों। दिनै उडिशा आरो मुम्बाइ सिटीनि गेजेराव मोनाबिलि 7:30 रिंगानिफ्राय फुटबल गेलेनाया जागोन। दासान्दि टेबोलनि फारियाव दङ सेथियाव एटिके महन, नैथियाव मुम्बाइ सिटी, थामथियाव गवा, ब्रैथियाव नर्थ इस्ट, बाथियाव हायद्राबाद। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।